नोंहा आजावदो नोंनि नोंखाजोनि दौनाय लिंनानै लांबाय दायो आं थांनो ओंखारदों उदालगुरि सिभिल हस्पिटालाव माने जोंहा आबौआ दाखालिनिफ्राय बेराम जागासिनो बेखौ माने मैया लांबाय आरोना बेयाव माने एडमिट खालामबाय थ' मैया आबौमोना थाहैबाय सानसे माने नेनो आरोना माने गार्जेन हिसाबै थ' दिनै आं थांनांसिगोन माने आबौआ एसे खामानि दङ बिजि दिनै आंजों आरो आंनि बिनानावखौथ' नोंथांमोना नुवाखै नङा होमबा दिनै देखायगोन आंनि बिनानावखौ होनदो थ' बिदि आंजों माने दिनै जों हरसे थाहैनोसै आबौजों आरोना एसे पेरेन्टस हिसाबै थ' माथो खालामबावनो ना थ' बेनोसै दायो जों थांगासिनो थ' दे मोजां आल्ला दे बिबुखौ लायाबा सोलाबना रावबोआनो गैया जों लायाबा आफ्टार 2 days फैसा साननै दा सहैबाय नै आदै लाहानाव नै जा बिनानावा नै तुबु निस नुदोंना जा बिनानावखौ थ' दायो बिसोरानो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय थांसै आरोना सिद्दा उदालगुरि सिभिल लोगोफोर नै दा जों सफैबाय थ' सिङाव माने आबौना दोनखायो निजा फै उदालगुरि सिभिल हस्पिटाल नि लकेल फार्स्ट टाइम नों फार्स्ट टाइम दिनैसो नै ओइ खिनाव दुनिया जागाया गोजानाव थ' दा नै सफैबाय आबौआ आदै बोलो मोनो सावसुब जाबोनो नाबोनो हाय जामाय दै नै आबौनि थाखाय खामार बनायगासिनो नायबा दे अन दे बिबुखौ अन दा जों सानै दोनथ'यो माइदो आंदो माने जोंनि जा माइ होनना बुङो दै जों माने आगै आरोना बिनानाव मानसिफ्रा माइ होनबा मा माइ जासियो बुजिया माथो खालामनोसै लोगोफोरना मानसिनि जिबन बेनिखायनो आं सानो माने देहा थासान्दियावनो बेसेबां हायो लाइफखौ खुलायो माने जिनांगौ आरोना माला मा जागोन मानसिनि जिबना जेबो पारमानेन्ट नङा दाखालि बयसो आबौआ गोरामोनथ' दा नै एसां जल्दि बिदि गेरायगोन सानाखैमोन आरो खिन्थु आबौआ बोरायखाबाय जेबो नङा जि मोजाङै नां मोनजाखाबाय होमबाबो नायनांगौआ जोंनि दायथ' नङाबो लोगोफोरना ओमफ्राय माथो बुंबावनोसै थ' लोगोफोर दायो आङो माने दिनै जों थागोन दिनै आं आरो जोंहा मायु टुबु मायु ओमफ्राय आमाय आरोना जों दिनै जमा थागोन आबौमोना मैया दंमोन बिसोर दिनै थांबाय माने गासैबो बिजि नालाय नङा होमबा गासैबो बिदि मेनटेन खालामनांसिगोन थ' दायो आङो गारिखौ माबायाव दोननो नागिरदों बे केनक्सा आगै होननाया सिनायनाय गासैबो माने सासे किउट दङ ना इउटुबार सासे थ' बिसोराव माने आं दोननो नागिरदों आरो ना माने बिसोर न' खाथियावनो दै माबानि हस्पिटालनि माने बिदि गारिखौ माय खाव नागिरोलै हस्पिटालफोराव माने खावा खिन्थु हस्पिटालाव जेबो रिक्स गैयाना रावबो नायग्रा गैया आरो बाहेरायाव दोननांगोन थ' बेनोसै आरोना थ' बाइकखौ दोननोसै आङो नै आं दिनै सोरनाव दोनफैदो गारिखौ हेल' नोंखौ नङा मा खबर बेसेबां मोजां बेसेबां बुरजा बापरे नै नानिखौ दिनैसो लोगो मोनदों माने नानि लानाव दोनबाय आरो ना गारिखौ एसे आबौ गैला सोरगोआव लोगो ज' थायो आबौ दे दाबावसो थांबाय दैयाव थांसै आरो थ' दायो नै रेडि खालामगासिनो Ngalap jamai nunga bio. Ngalap jamai nunga. Nunga alas sisi jaga nasi malah bisa nani main pulang sini dengre. Ada kayak nggak cuma nih. Kalau saya sama nengah kan positif terus itu nunggu nak melakukan ini. Kalau dia rasa kanci mana ni, bergerak ini kan nengah. Kamu positif terus nengah nak itu. Nengah tahu je nengah nengah jadi itu naik. Nengah mungkin dia betul. Besok dia masalah macam nengah bisa betul.
अखालसानिफ्राय सिकित्साखौ खालामफैनांगौसै नोंनि फुंजोंसो जोंनि फुंजों दै आदार बुखारि गाहाय सोलायनोबा बाल्थिं नांगौमोन दायो माने जाखांबाय होनांसिगोन आबौखौ माने आं न'आव फैबाय आरोना एसे दुगैस्रां लोबस्रां एसे सब फ्रेस जाबाय थ' माथो खालामबायसो लोगोफोर ना माथो बुंबावनो बोराय मानसि जाहैबाय मोनजालांबायखौनो होननांसिगोन गोबाङानो 1946 जोनोम नङा बे हिसाबै 76 77 सामथिं माबा मोनसे जायो आरोना थ' माथो बुंबावनो ना आबौनि माबाया जिउमाया सोरगोआव लोगोजोंनि जायगा मोनथोंसै बेखौनो बुंनांसिगोन आरो जोंथ' बहुद नाजादोंमोन लाखिनो हायासै माने जोङो मैया थांबायना मैया आं जोंहा आगै टुबु आगै ओमफ्राय आमाइ दंखायो दै जों आंजों टुबु आगैजों थांदोंमोन दै ओमफ्राय बेयाव आबौआ रिटार्न जादों आरोना जोङो माने आबौआ न'आव रेस्ट लानो फैदों आरोना ओमफ्राय जोङो आं आगै आरो आमाया माने एसे नेबाय आबौखौ माने बिदि आरोना बारा जालांबाय थाबाय बिदिनो हराव उन्दुनो हाया हराव हासुनो ओंखारो ओमफ्राय हासुदैयानो पास जाया उदैया दुखु नांबाय आथिङा बुबाय आरो बिदि हार्ड उइक बिदिनो हां थोनो जानानै फुंनि 8टा बाजियाव माने थांबाय आरोना आंनि मेगन सिगाङावनो थांबाय आरो आयु माथो खालामबावनोसै ना जिबन बेनो ना होमबाबो जथेस्थ' मोनजालांबाय होनना बुंनांसिगोन 76 सामथिं इयार्स बहुत दानि जुगाव बिदिनो मोनजाजोबा मानसिफोरा ना थ' माथो खालामबावनोसै लोगोफोर नै बोसोराव जोंहा न'खराव सानै मानसि थांबाय जोंहा आफा आरो आबौ आरो गसाया उनाव बिदि खालामनाङासो थ' लोगोफोर बेखिनियानोसै थ' माथो बुंबावनो ना थ' दायो आं थांफिननो नागिरदों आबौलानाव